खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो बेजों लोगोसेनो बे चेनेलाव सानफ्रोमबो फुंबिलि समाव गोदान खौरां लाबोबाय थानाय जायो। बेनिखायनो नोंथांमोनहा गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ, रां गैया, हेलिकप्टार भाराखौ होनो हायाखै। BPFनि गाहाय हाग्रामा महिलारिनाव बिसायख'थि गेलेनो थाखाय रां गैया, हेलिकप्टारनि भाराखौ होनो हायाखैमोन, जायनि जाहोनाव दैदेनगिरिया दायो हाखौ फाननो गोनां जायो। हाग्रामाया गुवाहाटी नोगोरमायाव 4.25 बिगा हाखौ फानदों। बे हाखौ फाननानै बियो 22 कौटि रां आरजिनो हादों। बे रांजोंनो BPFनि गाहाया बिसायख'थि आरो हेलिकप्टारनि खरसाखौ होगोन। हाग्रामा महिलारिया गावनो बे बाथ्राखौ बुंदों। BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया बाक्सा जिल्लानि दिहिरा परिषद बियाबनि दुमुनियाव आगस्टा स्टिगारनि थाखाय मोनसे गिदिर बिसायख'थि रेलियाव बाहागो लानानै बे बाथ्राखौ बुंथियो। बिथाङा बेखौबो बुंदों, रावबो दोलोआ BPFखौ खहा खालामनो हाया। प्रमद बर'खौ सोंखारिनानै हाग्रामा बिथाङा बुङो दि प्रमद बर'आ दिनैसिम गावनि बियाबखौ सायख'नो हायाखै। प्रमद बर'आ आइजोफोरखौ गाज्रियैनो थगायदों। प्रमद बर'नि मेलाव 500 रां होयोब्ला सुबुंफोरा थांगोन, नाथाय भट होनाय नङा होनना दैदेनगिरि बिथाङा बुङो। गुबुन फारसेथिं सोरखारा BPFनिनो जागोन। BPFआ सोरखार दागोन। बेनिखायनो आं मोसानाय आरो मेथाइ रोजाबनायखौ मोजां मोनो होनना बिथाङा बुंदों। नैथि खौराङाव दङ, दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव मोन 16 मैखोम आफादफोरा BPF आरो UPPL दोलोफोरखौ खौसे खालामनो नाजानाया फेलें। फैबाय थानाय BTC बिसायख'थिनि सिगां गिदिर ओनसोलबादखौ गोख्रों खालामनो नाजानाया फेलें जादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव मोन 16 मैखोम आफादफोरा BPF आरो UPPL दोलोफोरखौ खौसे खालामनो नाजानाया जाफुंसाराखै। बे मेलाव UPPLनि इउजि ब्रह्म आरो प्रमद बर'आ बाहागो लादोंमोनब्लाबो, जायनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरसेनि थाखाय हांख्रायहरदोंमोन। नाथाय BPF दोलोनिफ्राय रावबो थान्दै, थामहिनबा हाग्रामा महिलारि एबा रावबो थान्दै गैयामोन। जेबो जाहोन दिन्थियालाबानो बे मेलाव नुजाथियाखैमोन। बृहस्पतिबारनि कक्राझारनि खौरांगिरिफोरनि सिगाङाव बे आयदानि सायाव बिबुंथि होनानै एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बुङो दि UPPL BPFनि सिङाव थानाय बर' हारिनि मोन 16 आफादफोरजों दैदेनजानाय फरायसा आफादखौ खौसे खालामनो नाजानाया बिसायख'थिनि एसे सिगां फेलें जादों। बिथांमोननि हांख्रायनाय बायदियै UPPLनि दैदेनगिरिया दंमोनब्लाबो BPFनि नुजाथियैनि जाहोनाव बावैसो बर' ओनसोलबादखौ रैखा खालामनो नाजानायखौ दोनथ'नाय जादों। दिपेन बर'आ मुंख'दों दि BTAD बिसायख'थिनि थाखाय बे आयदानि सायाव फिन सावरायनाय जागोन। खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिबुंथि होनानै बुंदों दि गेदेर गोरोबथानि माखासे दफाफोरखौ दासिमबो मावफुंनाय जायाखै। गुबैयै संबिजिराव 125थि सोरांनायनि बिखान्थिया दासिमबो रायजो सभायाव थाबथानानै दं। बिथाङा मुंख'दों दि फैबाय थानाय समाव बेफोर जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय गोजोनै सावरायनाय जागोन। बबे दोलोखौ आफादगिरिया मदद होगोन, बे सोंथिनि फिननायाव दिपेन बर'आ मुंख'दों दि बिसोरो बै दोलोखौ मदद होगोन जेराव गावनि बिसायख'थि इस्ताहाराव गेदेर गोरोबथानि गासैबो दफाफोरखौ मावफुंनाय दं। थामथि खौराङाव दङ, BPFआ जथाय हानजाजोंल' सरकार दागोन, हाग्रामानि दाबि। बेयो खाथां दि जोंनि सोरखारा बे खेबाव फैदों। BTCआव सोरखारा बे खेबाव BPFनिफ्राय जागोन। जों मोन 20नि बांसिन मासि मोनगोन। आं बांसिन मासि मोनगोन। बेयो BPFनि गाहाय हाग्रामा महिलारिनि बिबुंथि। हाग्रामा महिलारिया उदालगुरिनि एडाम्स रेस्टुरेन्टआव BPFनि बिसायख'थि खान्थि बानायग्रा आफादनि मोनसे मेलाव बाहागो लानानै बे बिबुंथिखौ होदों। बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायो दि BPFनि बिसायख'थि खान्थि बानायग्रा आफादनि मेलाव थिरांथा लानाय जादों दि BTC बिसायख'थिनि थाखाय BPF दोलोनि नैथि बिजाथिनि फारिलाइखौ 30 आगस्तनि गेजेराव फोसावनाय जागोन। मोन 22 गौथुमारि बियाबफोरनि थाखाय बिजाथिफोरनि मुंखौ सिगांनो फोसावखाबाय आरो मोन 18 गौथुमारि बियाबफोरनि थाखाय बिजाथिफोरखौ थाबैनो फोसावनाय जागोन।
बिथाङा बुंदों दि मोनफ्रोमबो बियाबनि थाखाय सासे बिसायख'थि नायदिंगिरि थिसननाय जागोन। बे नायदिंगिरिफोरा मुं थिसनखांनायनि उनाव नंगुबै बिनायसाफोरनि फारिलाइ फोसावनायनि उनाव सांग्राङै खामानि मावजेनगोन। बेबायदिनो महिलारिया बुंदों, जाय सानखालि बिपिएफनि मिरु बिसायख'थि सामलायग्रा आफाद दानाय जागोन, बै सानखालि फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिनि थाखाय दोलोनि बिसायख'थि इस्ताहारखौ फोसावनाय जागोन। बे इस्ताहारजों लोगोसे सोरखार दाखांनायनि उनाव बिपिएफ दोलोआ रायजो राजानि जानानै मा खामानि मावगोन एबा रायजो राजाफोरा जोंनो मा मा गोसोखांहोग्रा होदों बेखौ फोसावनानै रायजोफोरनि गेजेराव बांसिन फोसावनाय जागोन। बेबादिनो मुं थिसननो थाखाय गोबां सम दं। महिलारिया बुंदों दि बिजाथिफोरनि मुं फोसावनायनि उनाव बिजाथिफोरा 2 सेप्तेम्बरनि सिगां गावसोरनि मुं थिसनगोन। हेलिकप्टारखौ मुंख'नानै बिथाङा बुंदों, आं हेलिकप्टारजों सिगांनिफ्रायनो रायज्लायखाबाय। आं दिनै बुंनो हाया दि बबे अक्ट'आव आं नमिनेशन दाखिल खालामगोन। बेखौ क'क्राझार जिल्ला कमिटिआ थिरांथा लागोन। जेब्लानो आं आंनि नमिनेशन दाखिल खालामनो गनायथि होगोन, आं बेखौ खालामगोन। गुबुन मोनसे रायखांनायनि बाथ्रा मुंख'नानै बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारिया इउपिपिएल दोलोनि प्रमद बर', इउजि ब्रह्म, रोनगोरा नार्जारिखौ साबायखर बावो आरो बुङो दि बिपिएफआ जायखौ मावनो हायाखै बेखौ इउपिपिएल दोलोआ मावदों। बिपिएफआ जोंखौ गद्दारि बानायग्रा चन्दन ब्रह्मखौ साजा होनांगौमोन, नाथाय इउपिपिएल दोलोआ चन्दनखौ बिसायख'थिनि टिकेट होनानै साजा होबाय। आं गोबां गोजोन मोनबाय। बिदि खामानिनि थाखाय जों इउपिपिएलखौ सलाम खालामनो हाया नामा? बेनि उनाव बिथाङा बुङो दि बिसोरो खाम्फा बरग'यारिनो एखे साजा होगोन, जायनि थाखाय आं आरोबाव इउपिपिएलनि दैदेननायखौ साबायखर बावनो लुबैदों। मख'नो गोनां दि बावैसो सान सिगां बिबान एंगारनाय जिल्ला बिजेपि किसान मर्चा मिन्टु दैमारिनि नेहाथारि आख्रासुनि मिरु गाहाय बोसोनगिरि अतुल बर्मनजों लोगोसे सा 40 नि बांसिन सुबुंफोरा बिपिएफनि गाहायनि नुजाथिनायाव बिपिएफ दोलोआव हाबदों। बे मेलाव मलेश्वरन बर', दुर्गादास बर', काउन्सिल प्रेस मुसाहारि, बारग' मन्थ्रि रिहन दैमारि आरो गोबां बिपिएफनि दैदेनगिरि मावथिफोरा नुजाथियो। ब्रैथि खौराङाव दङ अमित शाहया आसाम राजभवन आरो फरेन्सिक लेबनि गोदान ब्रह्मपुत्र गांखं बेखेवदों। मिरु नखर मन्थ्रि अमित शाहया आसामाव साननैनि दावबायनाय समाव बृहस्पतिबाराव गुवाहाटीनि राजभवननि गोदानै लुजानाय ब्रह्मपुत्र गांखंखौ बेखेवदों। राजभवननि सोरगिदिंनिफ्राय बिथाङा 45 कौटि रां बाहायनानै गायसननाय देरगावआव हायुङारि साइबार फरेन्सिक लेबरेटरि सा-सानजाखौ भार्चुएलि बेखेवदों। बेजों लोगोसे बिथाङा आइटिबिपि, एसएसबि आरो आसाम राइफल्सनि गुबुन गुबुन जौगालु मावथांखिफोरखौ जागायदोंमोन आरो बिथा गायसनदोंमोन, जेराव न' बेरेक आरो देहा फाहामसालिफोर दं। बेनि सिगाङाव शाहया राजभवननि सिङाव थानाय गंसे थानसालियाव आरज गाबदों, गौ फुजन खालामदों आरो गंसे सिन्दुर बिफां गायदों। रायजो बेंगिरि लक्ष्मी प्रसाद आचार्य आरो गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बिथांखौ बरायदोंमोन। बाथि खौराङाव दङ आसाम पुलिसआ 2.5 कौटि रांनि आयेन बेरेखा ड्राग्सजों लोगोसे सानै सुबुंखौ हमदों। बृहस्पतिबारखालि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया फोरमायनाय बायदिब्ला आसाम पुलिसआ सानै सन्देह गोनां ड्राग्स फालांगिरिखौ हमदों आरो मोननै गुबुन गुबुन अपारेशनाव 2.5 कौटि रांनिबो बांसिन आयेन बेरेखा फेग्रा मुवा जब्द खालामदों। काछाराव आयेन बाहायग्राया 2.5 कौटि बेसेननि 410 ग्राम हेर'इनखौ नागिरना दिहुनदों आरो सासे फालांगिरिखौ खादों। श्रीभूमियाव मोनसे गुबुन अपारेशनाव पुलिसआ 630 बथल गुजुनायनि सिरापखौ जब्द खालामो आरो गुबुन सासे सन्देह गोनां सुबुंखौ खायो। एक्सआव बे फोरमायथिखौ शेयार खालामनानै गिबि मन्थ्रिया फोरमायदों। शर्माया बुंदों दि रायजो सोरखारा लाइमोनफोर आरो समाजखौ रैखाथि होनो थाखाय फेग्रा मुवानि जेंनानि बेरेखायै गावनि दावहाखौ सोलिहोबाय थानो थाखाय नांथाबनाय। द'थि खौराङाव दङ 30 आगस्टआव फोसावनाय जागोन बिपिएफनि नैथि बिजाथि फारिलाइ। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर' आरो बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिनि गेजेराव थोंजोङै बादायलायगोन नामा? फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव बेबादि जाथावनाया जाखांबोगासिनो दं। शुक्रबारखालि क'क्राझार जिल्लानि दतमायाव जानाय बिपिएफनि मोनसे गिदिर बिसायख'थि मेलनि उनाव हाग्रामा महिलारिया खौरां बिजोंनि सिगाङाव फोसावदों दि बिथाङा प्रमद बर'नि हेंथायै बिसायख'थि गेलेगोन आरो बिथांखौ फेजेननो थाखाय बिसायख'थि गेलेगोन।
सासे खौरांगिरिनि सोंथिनि फिननायाव हाग्रामा महिलारिया बुङो, आं खाम्फा बरगयारी, रनजित बसुमतारी आरो प्रमद बर'खौ नागिरगासिनो। रनजित बसुमतारीया बेवहाय जेनगोनब्लाबो बावखुंग्रियाव सिगांनिफ्रायनो बिजाथि होजाखाबाय। बिथाङा नैथि बियाब नागिरगासिनो। आं मिथिनो लुबैदों दि खाम्फा, रनजित आरो प्रमदआ बबेहाय बिसायख'थि गेलेगोन। प्रमद बर'आ जेरावखि बिसायख'थि गेलेया मानो, गयबारियावनो जा, दतमायावनो जा एबा गरेस्वरावनो जा, आं बैयाव गसंगोन। बेराफारसेथिं हाग्रामा महिलारिया फोसावदों दि बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ दोलोखौ मोन 20नि बांसिन मासि देरहानानै नम्बर आरो दोलो महरै सिनायथि होनाय जागोन, जेराव बिजेपिआ नैथि थावनियाव थागोन। महिलारिया बेखौबो मुंख'दों दि दतमानिफ्राय बिपिएफनि बिजाथि प्रकाश बसुमतारीया गोबां भटजों देरहागोन आरो बे खेबाव प्रकाश बसुमतारीखौ मावफुं सोद्रोमानि मासि होनाय जागोन। गुबुन फारसेथिं बिपिएफनि नैथि बिजाथि फारिलाइखौ 30 आगस्टआव फोसावनाय जागोन। बेखौबो मिथिहोनाय जादों दि जोबथा बिजाथिनि फारिलाइखौ 31 आगस्टआव फोसावनाय जागोन होनना हाग्रामा महिलारिया बुंदों। मख'जाथाव दि हाग्रामा महिलारिया दतमा ब्लक कमिटिनि बानजायनायाव हेलिकप्टारनि गेजेरजों बिपिएफनि बिजाथि प्रकाश बसुमतारीनि जानानै दतमायाव खुंनाय मोनसे बिसायख'थि फोसावदिं मेलाव बाहागो लादोंमोन। रोजा रोजा सुबुंफोरा हाग्रामा महिलारिखौ गोसो गोरबोजों बरायदों। बेखौ नुनो मोननाय जादों दि बे सुबुं जथुमाव गासैबो हारिनि सुबुंफोरा बाहागो लादों। बिपिएफनि बिजाथि प्रकाश बसुमतारीया दाबि खालामो दि बिथांनि देरहानाया रोखा आरो बिबुंथि होयो दि इउपिपिएलनि आफादगिरि आरो बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'आ दतमा बियाबाव बिसायख'थि गेलेयोब्लाबो सोमोनांनो हानाय नङा। बे मेलाव बिपिएफनि नेहाथारि मनेस्वर ब्रह्म आरो बिपिएफ लाइमोन गांखंनि आफादगिरि रिन्जय नार्जारियाबो दंमोन। अब्ला दिनैनि खौरांआ बेखिनियावनो जोब्बाय। एसेनोसै, गोजोन्थों।